हेलो लोगोफोर खुलुमबाय ओमफ्राय आं मोनसे भिडिअ नुदों माब्रै होननानै बुङोब्ला दिनै आं डाउनलडबो खालामदों पलिटिशियानफ्राना एक्चुअली जेब्ला पलिटिक्सआव फैया अब्लानि सिगां जोंनो नांगौ बडलेण्ड जोंनो नांगौ उदांस्रि जोंनो नांगौ आयेन बायदिसिना मोनथाय बा बायदि रोखोमनि बाथ्रा बुङो आरोखि ना जेब्ला पावार बा खुंथायाव फैयो अब्लानिया मा जायो जोङो बेफोर बै समाव पलिटिक्सआव हाबिनि सिगां जाखिनि बाथ्रा बुंनाय जों बेफोरखौ टटेलि 100% जों बेफोरनि फारसे गोजान थानांगौ जानानै फैयो मानो जानांगौ फैयो जों दा एग्जाम्पलाव दा होनजायो दा जेब्ला जों गणतान्त्रिक भाबै आन्दलन खालामदोंमोन ना राजा लामा गोबां गाथेदोंमोन ना अब्लानि समाव जोंनि बिथां नैबे दानि खुंथायाव थानाय श्रीजुत बिथां प्रमद बर' बिथाङा मा होनबाय थादोंमोन डिवाइड आसाम 50-50 नि बाथ्रा बुंदोंमोन नो बडलेण्ड नो रेज नो जों नांगौ उदांस्रि ना गोबां रोखोमनि बिनि उनावहाय बिथाङा दा मा बुंनो नागिरो बिथाङा जेबो बुंनो हाया बडलेण्डनि बाथ्रा जोंनो नांगौ बेखिनि सोदोबखौ बिबो बुंनो हाया दा हायोब्ला मानो बुंनो हाया बियो खारन बिथांनि आखायाव दिनै पावार दिनै बे पावारखौ मोननो थाखायनो बिथाङा बुंदोंमोन जानांगौ खिन्थु दा बडलेण्डनि खोथाखौ बे मालाबाबो रायखांनो हाया बुंखांनोबो हाया बियो जुदि बिखौ जुदि खनसेल' आं बिखौ प्रमद बर' बिथांखौ CM खौ आं बुंजानो लुबैदों जोंनो मा नांगौ बडलेण्डखौ थाबैनो नांगौ जों बडलेण्ड नङाला जों जिराया दा ओमफ्राय बेखिनि बाथ्राखौ बियो बुंनो हाया दा मा बुङो 17 बोसोरनि सिगांनि बाथ्राखौसो एरखांलायबाय थायो पलिटिशियानफोरा एरखांलायबाय थायो गावजों गावनो दिनै हाग्रामायाबो बै समावहाय बडलेण्डखौ नाङा होननानै बुंदोंमोन थिगैनो दङ आं बिसिमखौ मानिदों बिखौबो बडलेण्डखौ नाङा जोंनो थिगैनो दं बिनो नाङा नालाय नाङा बिहा पलिटिक्सआव हाबनाय लगे लगेनो बिहा नाङा जाहैबाय खोथाया थिगै आसे सिदा बाथ्रा खिन्थु दिनैहाय बिथांमोनजों थाफाग्राफोर दा नैबे खुंथायाव थाबा नैबे प्रमद बर' बिथाङा मा होननानै बुङो बिथाङा मानो बुंनो हायाखै दे बियो जोंनो नांगौ बडलेण्ड डिवाइड आसाम 50-50 खौ जोंनो नांथारगौ होननानै मानो बुंनो हायाखै दिनै सोरबाया गोबां बाथ्रा बुङो गोबां खोथा बुङो आरोबाव मा हानि अधिकार जोंनि बे 6 सिडिउलाव ट्राइबेल 8 जोंनि ट्राइबेल बेल्ट ब्लकआवहाय हाबनो हानाय जोंनि हाखौ बायनो हानाय सोरबायाबो बायनो हानाय क्षमतायाखौ दा हिमन्त बिश्व शर्मानिफ्राय आं बुंलायनांगौ दरखार गैया हिमन्त बिश्व शर्मानिफ्रायबो खोनानो मोनदों खिन्थु जोंनि बे थारैनो जुदि बे बुस्थुआ जुदि जामारोब्ला जोंनि नैबे दा खुंथायाव थानाय बिथां प्रमद बर'आ मा खालामगोन आरो होबथानो हाहैगोन ना हाहैया थ' बियो भिडिअखौ एसे नोंथांमोननो होनि आरो BPF नि बाथ्रा BPF आरो बिथांमोना हाग्रामानि खोथा हाग्रामायाबो बै समावहाय आं हाग्रामानिफ्राय खोनानाय रावदै बिथाङा इन्डियाननि एगेन्स्टआव नाङाखै बा गुबुन आलादा माबानि थाखाय नाङाखै बेखिनि बाथ्राखौ जों खोनानो मोनो मालाबा सावरायलायनायावहाय आरोखि थ' दिनैहाय बिथांमोनाबो बिनो हाला उदांस्रि बा आलादा बडलेण्डखौ खारन बिथांमोननोबो नांगौ पावारखौ ना बिथांमोनाबो लुबैयो पावार गाद्दिखौ थाबाय थाजानोखौ दिनैहाय जायनि जाहोनाव दिनै पलिटिशियानफ्रा ओरैबायदि जाय बुस्थुखौ मावनो नाङा बे बुस्थुखौबो दिनैहाय मावनो थांगासिनोबो दङ आरो बे जुदि थारैनो जुदि जामारोब्ला जों बर'नि बेसेबां गिदिर खहा जाबावगोन जों बै समाव आन्दलन खालामनायफोरा बहा थागोन आरो जों BSC समावहाय आन्दलन खालामनाय जोंनि बे नैबे BTR एकर्डखौ दे जोगार बै BSC आन्दलन समाव जिखिनि मोनबोनाय बेफोरो मा जागोन आरो BTC एकर्ड खालामनाय आन्दलन खालामनायफोरा मा जागोन बेफोरसो बाथ्राया जों दिनैहाय जाय मार्टियास मुंख्लं बै BSC एकर्ड समाव आबसु मुभमेन्ट समावहाय आबसुफोरनि जाखिनि मार्टियास जानाय बेफोरनि मुंख्लंफोरखौ जों दाम होनो हादोंना जोंनि पलिटिशियानफ्रा अनलि जों माखौल' होबाय थायो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म ओमफ्राय बेखौबो मोजां बिजिरना नायनो थाङोब्ला
बायदि रोखोमनि आं बुंनो थांला बायदि रोखोमनि खोथाखौल' बुंबाय आरोखि बायदि रोखोमनि बायदि रोखोमाव खेंफुर जुबोब्ला गावजों गाव माबालायनाय जायो सोंखारिलायनाय जायो ओंखायनो आं दा अनलि बिथांमोननोल' दायखौ होनो नागिरा दिनै जों जायफ्रा मार्टियास जानायफोर बेफोरखौ जायफ्रा खुंथायाव थानायफोर बिथांमोनखौ आङो नुनो मोनदों दा मार्टियासफोरखौ खुनु मान सन्मान होनायखौ नुनो मोनाखै आरो जायफ्रा जांख्रिथायारि दावहारुफोर बा आन्दलन खालामनानै फैनायफोर बेफोरबायदिखौ बिसोरो जेबो खालामनायखौ नुनो मोनाखै थ' लोगोफोर आं दिनै भिडिअखौ बेखिनिखौल' लाबोदोंमोन आं बारा गोलाव खालामनो सानाखै जुदि आं बावहाय गोरोन्थि खोथा बा गाज्रि खोथा होनदोंबा गासैबो बर' रायजो राजानाव आं क्षमा बा निमाहा बिनाय थाखाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला बावहाय दोनथ'बाय जय बर' हारिनि আৰু বদলেন বুলি ক'লে আমাৰ অমুক অধিকাৰ নাই তুমুক অধিকাৰ নাই কোনোবা ইটো দিব নালাগে সিটো দিব নালাগে আইনত যি আছে ইটোৱে হ'ব লেণ্ড ৰেভিনিউ ৰেগুলেশ্যন এক্ট 1886 যিটো আছে ট্ৰাইবেল বেলেন ব্লকত যিখিনি পায় 6 শিডিউলত কোনে পায় কোনে নাপায় এই আইনটো পূৰা ইতিমধ্যে সব ক্লিয়াৰ কৰা আছে ইয়াৰ আধাৰতে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই কৈছে ইটো কোনোবা পলিটিকেলাইজ কৰি বা কোনোবাই বেলেগ ধৰণৰ মানে প্ৰজেক্ট কৰি পেলাই কথাটো ক'লেতো আৰু আপুনি কণ্ট্ৰভাৰ্চি কৰিম বুলি ক'লে উল্টা পুল্টা কৰিম বুলি সব কথাতে কৰিব পাৰে কিন্তু আচলতে আইনে যি কয় সেইটোৱে হ'ব নহ'লে ইয়াৰ বাহিৰে আৰু কোনে কি কৰিব পাৰিব